सोरबा उदखारिया मासे मैदेरखौ गावथारनानै गालांदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि भारत-भुटान सिमनानि देवस्रि ओनसोलनि भुर ब्लकनि खराइबारि रिजार्भ फरेस्टआव मासे मैदेरखौ सोरबा उदखारिया गावथारनानै गालांदों। बे जाथायखौ नुनानै रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि अफिसार जासामनिक मसाहारि बिथाङा गोसोआव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायखौ गामिनि होनना बिथाङा सन्देह दं होननानै फोरमायो। जाय सिखारिया बे मैदेरखौ गावनानै इनायै गावथारदों बे सिखारिखौ हमनायनि राहा लागोन होननानैबो फोरमायबावदों जासामनिक मसाहारि बिथाङा। बे जाथायनि सायावथ' मा बुंनो, बे जोङो बिराद दुखु मोनो। जोङो जिहेतु हाग्रा बिफानाव सासे कर्मचारि जानानै जोङो बेबायदि अघटन हाग्रानि सायाव अयथासार आरो वाइल्ड एनिमेलनि सायाव जुदि अयथासार सुबुंफोरनि जुदि जों मोनोबा जों गोसोआ बिराद दुखु नाङो। जों हागौमानि डिपार्टमेन्ट तरफनिफ्राय जेब्लायबो जों सेस्था खालामो बिसोरखौ बोरैहाय बासायनानै मोजां अबस्थायाव आरो बिनि बिफां लाइफांजों लोगोसे जुनारफ्रा जेरैहाय मोजां अबस्थायाव जेरैबायदि थानो हायो बेखौ जों जेब्लायबो बिसोरखौ दोननो जों सेस्था खालामो। खिन्थु मा खालामनो, जोंनि मानसिफ्रा बुजिया साफ्रामबो जे जिब जुनारफ्राबो थानांगौ, बिफां लाइफाङा सुबुंजों लोगोसे थाफानांगौ, बेखौ जोंनि साबसिन मानसिया दिनैहाय अनुभब खालामनो हायो। दा बे खेत्रआव दिनैहाय जों दुखु फोरमायो जे जोंनि भुर ब्लकनि जे बे खराइबारि रिजार्भ फरेस्टआव जे मासे मैदेरखौ सोरबा उदखारिया खाथि खाला थानाय हयथ' गामिनि मानसियानो जागोन, बिथांमोना सोरबा गुलि गावनानै दिनैहाय फोथैलांबाय। बेखौ जों डिपार्टमेन्टनि जानानै गोबां दुखु फोरमायबाय। बेखौ जों तदन्त खालामगोन आरो बेनि इनजियर्डनि दिनैहाय डक्टर दं, WTI नि डक्टर दं, ACF सार दं लोगोसे आंजों, आरो लोगोसे आंनि साफ्रोमबो स्टाफफ्रा दङ। जे बेखौ जोङो पस्टमर्टेम खालामनानै जे बे इनजियर्डआ बेसे गोबावनि इनजियर्ड बेखौ जोङो तदन्त खालामगोन आरो नैबे जुदि सानसे साननैनि गेजेराव जुदि जादोंबा बेखौ जोङो केस फाइल खालामनानै बे ओनसोलनि सुबुंफोरनि सायाव जोङो तदन्त खालामनानै बे सिखारिखौ जोङो दिहुननो नाजागोन। आरो जुदि गोबावसैबा हयथ' सारेन्डारबो जाखानोबो हागौ। दाख्लै थांनाय 2 तारिखआव जोंनि बेंटलाव गोबां सिखारिफ्रा सारेन्डार जादोंमोन, हयथ' बिनि गेजेराव हयथ' सारेन्डार जाबायबो जानो हागौ। बेखौ जों तदन्त खालामनायनि गेजेराव जाय मेन कालप्रिट, जाय बेखौ गावनायाव लोब्बा थादों, बे सिखारिखौ जोङो हमगोन आरो हमनानै जों जेलाव जेरैबाबो हरगोन।